जानो दा माबा सेवजोबगोन मोननाय नङा सामब्राम गुफुर सामब्राम गोजा आं मालाबाबो सानाखै बेदर बुरजा मोनगोन होननानै आं बेदर एसेल' लाग्राखौ नायनो सुखुवा बै समाव ओंखायनोथ' नोङो मा आंखौ लाया होनदोंमोनलै बेदर एसेल' मोनगोन होननानै मोननायखायनो खारसन फैदोंना ए बिदिनो दासो बेथन बुरजा मोनगोन मोननाय नङा होनना सानदों नोङो दासो हा गोदोआवलाय नों सानाखैमोन ना गोदोआवलाय बासिदोंमोन नंगौ मेरगागा होननानै हौवाखौ सोर लानोसै होनना बुंदोंमोन ना दा बेथना बुरजा मोनबाय खारसन फैबाय नोङो ओमफ्राय खारसननाय न' मोजाङाबो बिदिसो नै साथाय बेरायासो मोजाङै सोलिबा सोलि नङाबा दौबाथ' होना फुरा थाखा फैसा मोननाय नङा मोजां माबायोबा 10,000 माल होग्राखै आयु मानो अननानै होबाय अननानै बेबायदि अनेक अबावमोन नोंलाय 10,000 होलायनो हाग्रानि मानसिया दम गोनां मानसिया न'आ बिदि थायो नै रायजोफोर उखुमा नायदो खयथा थरखि सानजाहरो नै गब्लङा नायदो ओमफ्राय नै बाहाय सेरजोबदोंमोन नै सिजोबदों हरावनो दै जब' जब गांजेमा जानानै थादों ओमफ्राय बेनो बिराद दुगाबाव नै रायजोफोर मा खालामनो बिदिखौ पाब्लिक दुलाय होनो नामा आंनि आइजो लोगोफोरखौ लिंहरनानै पाब्लिक दुलाय होनो थोरसि लथा मानजिग्रा जाब्राजों मानजिगोन मिथिबाय जोंनि लोगोफ्रा बिदिसो दे